निजोमा सिखारदो मासे अलसिया दाबो सिखारा सानानो जौथारबाय दाबो सिखारा बियो र' निजोमा सिखारदो साना जौथारबाय नायै आलायनाव थानानै खामानि मावनो थाब थाब सिखारनांगौ आरो न'आवबो दसेबो उन्दुनो मोना नामा आङो दे आइ सिखारदो साहा लायनोसै आं मोखां सुनानै फैदो नै आइ आं गामियाव दसे बेरायना फैयो लोगोफोरजों दे आइ थांना थाब फै अफाय थाङामोन लोगोसो माथो ओरैनो बेरायनो फैदों थु होमबा जोंहा बेरायना फैनि थु हे लोगो नोंहा माला फैनायहाय आङो दाखालिसो फैदों जोंहाबो मोजाङानो थु बिदिब्ला थांसै थु फन खालामसै आसोरनाव दे हेलौ अबाव दं ओइलै गामिनि दखानाव दं दे थांगासिनो जोङो थु मा गोदाव सोराव मोनफैबाय लोंहैनोसैथ' माजों लोंहैगोन बै दखानाव मेथाइ लादो थु होमबालाय थु मा दालाना लोंफै लादो सिरेपजों मा गोदाव जायो मिथिखायोसो नोंबो ओइ हुन लानोसै खोमालै हेलमेटफोरा गोथाव ना मोनलाबाय दे फैसा गैयालै गाबोनला माखिसो आबैमोनाव लोंहैनोसै ना थु ओइ फै आबै जौ दंना एबारनो गंसेल'सैहाय आबौमोन दासो होमबा लाबोदो बिलाय बैयाव नै आबौमोन नाबा लोंनानै थां दे लब जावोनि दिन जागोन दे दानो पुलिस फैगोन नाबा थां लोंनानै नो फिसौफोरनो नाबा लोंनानै थां दे फिसौफोर दे जों माखौ एखे खारबं खारसे लब जावोनि कर'ना भाइरासनि दिन जालाबाय थायो होद फेबेले फाग्लांनो जाबाय नोगोद खारा जाबायलै सुसो आबै फैसा गैयालै गाबोन होफैगोन ओइ जयनाल ओइ थांदोलै मेला बाहेर दुनिया
deh kelap. Halo, Wena. Mana benawa? Masih sekarang sih suka. Halo, Garo. Surga ke? Angin mengkusam kurung Garo. Ini jaman ini mah. Bantu guru. Agar nolak macam jago. Deh, jualan lah Garo. Lama yang ya bisa mana? फुङावनो थांनायानो दासो न' लानो रोंबाय बहा मा मावहैयामोन मानसियानो लोंनासो फैदों नों बिमा बुरायालाय मा मिथिगौ मानो नांगौ आंनि खामानि मावनायखौलाय नों मा बखिबाय थादों आं उन्दुनोसै सारोना सानसेबो लोङालासिनो थानो हाया बे खामानि मावा दामानि मावा कम्पानिफोराव थाहैबानो जासै हाथारला आङो हेलौ नों सोरमोनलाय आंनिजों आंखौ सिनायाखै नामा अ सिनायाखैथ' मैया बेलासियाव फन खालामनाया आंनाव अ दासो सिनायबाय आं जारौ बेखौनो सोरनि नाम्बारखौ सोंदोंमोन आं नंगौ नामा आदा अ जारौ हा माथो खालामदों आं दासो सिखारदों नंगौ नामा जारौ दे बिदिब्ला उनाव कल खालामफिनसिगोन जागोन दे आदा फामे न'आव दंना फामे माथो निजोमसो फैदों फै जिराय फै मादैया गैया नामा गैया ना गुरहैदों हा माथो खबर निजोम मोजां लोगो जेबो खामानि गैयाबा गामिथिं ओरैनो बेरायना फैनि गैनायालाय जेबो खामानि गैया लोगो दे बिदिब्लालाय आं फास्रा लायना फैनि थुदो लोगो नोंना गोसोनाया बोरै दं गैयालै फंबाय गारजाबाय ओइ सिख्लाफ्रा हनै साफा साफाथार फैनो हो बहा थांब्रा सिख्लाफ्रालाय मानो नांगौ जोंनि थांनाय थाङिखौ नोंसोरनोलाय हाब आगेम नारागा सोंबाय था खामानि गैया दामानि गैया बिमा बिफानि सायाव उदां जागोन बाब्रे हेलौ मा खालामदों निजोम आं जिरायनानै दं सोमखोर नंगौ नामा निजोम नों गाज्रि मोनाबा आं नोंनाव फंसे खोथा सोंनो सानदोंमोन गाज्रि मोना दे सोमखोर मा गाज्रि मोनलायनाय खोथा बेलाय सोंनो हागोन दे सोमखोर नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दङ नामा मोजां मोननाय आंहाथ' मोजां मोननायानो गैया आं मोजां मोननायखौनो लाथ'वाखै नंगौ नामा नों गाज्रि मोनाबा आं नोंखौ मोजां मोननो सानदोंमोन निजोम नाथाय सोमखोर आंहा जेबोआनो गैया आं सासे मालायनाव बैनानै जाग्रासो मोजां मोननाया बेफोरखौ बुजिया निजोम सोमखोर नों आंखौ मोजां मोनोबालाय आंलाय माथो बुंबावनो नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै दे बिदिब्लालाय आं खामानि मावनोसै दे बिदिब्ला